हेल' लोगोफोर दिनै 26 जुलाइ बे 26 जुलाइनि फुंबिलि समाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरांफोर लाबोदों दा बे खौरांफोरा मा जोबजासिम नायलांबा नुनो मोननाय जागोन दा बेवहाय ओनसोलनि रायजोनि आरो साख्रि बाख्रिनि गोबां खौरां नुनो मोननाय जागोन दा बेवहाय फैदो फारि फारि नुनो मोनगोन आसामनि COVID-19 नि थासारि आसामाव 25 जुलाइखालि कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाया सासे थैबावदों बेजों लोगोसे गासै थैनाया 77 सा जाहैबाय फारसेथिंजाय 1294 सा डिसचार्ज खालामदों आरो 1165 सा गोदान केस मोननाय जादों दा बर्तमान दङ गासै केस जालांनाया 31,086 सा जाहैबाय आरो डिसचार्ज खालामनाया 23,055 सा दा एक्टिभा 7,951 सा थैनाया 77 आरो माइग्रेट साथामा दाबो बेनो दं दा बेखिनि थाथायाव दंथ'यो उननि समाव बेयो सोलायगोन नैथियाव नुनो मोननाय जागोन आसाम पुलिसनि बिबानगिरि आरो COVID-19 नि गाग्लोबजानाय दा बेयावहाय नुनो मोनदों मैयासिमावहाय गासै 1116 साया पुलिस पार्सनेलफोरा कर'नाजों गाग्लोबजादोंमोन होनदों आरो बिनिनो 845 साया रिकभार जाबाय होनदों नाथाय दुखुनि बाथ्रा 4 सुबुङा थैना थांबाय होनदों आरो बेजोंनो लोगोसे 141 सा डिसचार्ज जानायनि गेजेराव 141 साया डिउटियाव जइन जाफिननो हाबाय होनदों दा बिनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन आजमा अर्थात आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटिनि फोरमायनाय बादिब्ला आसामाव 25 जुलाइसिम दैबानाजों थैनायनि अनजिमाया 96 सा जाहैबाय आरो 26 गं जिल्लायाव साग्लोबनाय दाबो दं आरो 27,33,000नि बांसिन सुबुङा न' गारनांनानै दङ आरो 2,400नि बांसिन गामिया दाबो लोमजानानै दंगासिनो दं बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन COVID-19 नि लैखोना 4 नाम्बाराव नुनो मोननाय जादों COVID-19 नि लैखोननि गेजेरावहाय गगा मोननाया जोबोद कमनथार होनदों आरो बेखौ बे खोथाखौ 100 बोसोर बैसोनि सासे बुरै आइजोआ बुंदों जाय बिथाङा COVID-19 गाग्लोबजाखांनायनि उनावहाय रिकभारि जानानै बिथाङा जानाखि थाथायाव बा जाय अबस्थायाव नुबोदों बेखौ नुनानै बिथाङा बुंदों आरो गगा मोननाया कमनथार होनदों बिनि थाखायनो खावलायदों जि साफ्रोमखौबो जायफोरा दानि समावहाय गगा मोननाया कमनखा ओरैनो बयबो मिथिखागौ नाथाय नैबे भाइरासनि समावहाय जायफोर बिथांमोना गगा मोनदों बिथांमोना टेस्ट लानाया मोजां होनदों आरो टेस्ट लानाया गोरोन्थि नङा बेयो मिथिनायनि थाखायल' बिनि थाखायनो जायफोरा गगा मोनदों एसेब्लाबो टेस्ट खालामजाग्रोनानै नायनाया मोजां होनदों आरो उननि परिबेस एबा सिगांनि परिबेसफोरावहाय बेयो जेबो नङामोन गगा मोननायानोखा बयबो मिथिखागौ इजि बयबो मोनखायो नाथाय नैबे समावहाय गगा मोननाय दङब्ला नायजानाया गोनांथार होनदों COVID-19 नि टेस्ट खालामजानाया दा बिथाङा कर्नाटकनि हादागाल मुंनि मोनसे फिसा टाउननि हालाम्मा मुंनि सुबुंमोन आरो बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नोंथांमोननि सिगाङाव आसाम सेक्रेटारियेटआव साख्रि ओंखारदों दा बे साख्रिनि डिटेल्सै नोंथांमोननो मा दङ मा नांगौ फैदो नायना लागदिनि एडभार्टाइजमेन्ट बादिब्ला 24 जुलाइआव बिथांमोना एडभार्टाइजमेन्टखौ पाब्लिश खालामना होदों बेनिफ्राय भेकेन्सिया गासै 170 था दङ बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन मा दङ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन जे बाहाय होनाय जादों नोंथांमोनहा नुनो मोनदों गासै एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट बे बिफानाव मोननाय जादों जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट बेनिफ्राय ग्रेड पे थादेरनाय गासै बेथना 14,000निफ्राय 49,000सिम दङ ग्रेड पे बा ग्रेजुवेट स्केल थागोन 8,700 सिमहालागै बेनिफ्राय भेकेन्सिया 170 बेनिफ्राय रिजार्भेसन हिसाबै नुनो मोननाय जादों नोंथांमोना ASTP नि थाखाय 14 ST हिल्सनि थाखाय 12 बाखि आनरिजार्भ 57 SC OBC नोंथांमोना नायना लाब्लानो जाबाय ST नि थाखाय आं खिथाना होगोन बेनिफ्राय रिजार्भेसनखौ नोंथांमोना मिथिगौ नुबाय बेनिफ्राय एजनि बिथिङाव बैसोनि बिथिङाव 18 निफ्राय 38 इयार्स होदों बेनिफ्राय ST हिसाबै बा SC हिसाबै 5 इयार्स रिलेक्सेसन OBC MOBCआ 3 इयार्स बेनिफ्राय 2 इयार्स फर एक्स सार्भिसमेननि थाखाय बोसोरनै बारा मोनगोन ओमफ्राय PWD केन्डिडेटनि थाखाय 10 बोसोर बारा मोननाय जागोन बेनिफ्राय नुनो मोननाय जादों एजखौ SSLC एडमिट कार्डनिफ्राय लानाय जागोन दं नङाब्ला नोंथांमोननो जायफोरा बार्थ सार्टिफिकेट दं बिथांमोनाबो जागोन मेट्रिकनि बा मेट्रिकनि एडमिटआवबो थाखायो बयबो मिथिगौ बेनिफ्राय क्वालिफिकेसनखौ नायनायाव ग्रेजुवेट होनदों जायखिजाया स्ट्रिमनि ग्रेजुवेटबानो जागोन नाथाय 45% मार्क्स लाखिनो हानाय जानांगोन होनदों आरो ST बा SCफोरनि थाखाय 40आनो थोजासे जागोन बेनिफ्राय 6 मास मिनिमाम 6 मासनि थाखाय कम्पिउटार डिप्ल'मा थानांगोन होनदों बेनिफ्राय बोसोरसेनिब्लाबो जागोन उननि बेसेबां गोबावनि दङ बे बांसिन साबसिन जायो नाथाय मिनिमाम खमथाराव 6 दाननिया नांथारगोन आरो बेनिफ्राय सेलेक्सन मुडआव दङ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन बाहाय
टेस्ट लानाय जागोन। बेयाव नुनो मोननाय जादों साबजेक्ट वाइज रिटेन टेस्टनि थाखाय बेखौ नायनानै फरायनाया थिग दंखाथारो। जेनेरेल इंलिश इनक्लुडिं जेनेरेल नलेज दङ, बेनिफ्राय क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड दङ, नलेज अफ कम्पिउटार थिउरि दङ, लेंगुवेज स्किल टेस्ट एसामिस, बेंगलि, बड', अल्टारनेटिभ इंलिश बेफोरो थाजोबगोन। गासै 250 मार्क्सनि जागोन। बेनिफ्राय फेज 2आवहाय जागोन नोंथांमोना नुनो मोन्दों। बेफोरखौ नोंथांमोना फरायना लाब्लानो जाबाय। एप्लाइ खालामखांनायनि उनावहाय जेब्लानो गावबा गावनो फरायनो हाखायो। हाउ टु एप्लाइआव दङ अनलाइन। बाहाय नांगोना फट'ग्राफ, पासपर्ट फट'ग्राफ नांगोन, एडमिट कार्ड नङाबा सार्टिफिकेट HSCनि जायखिजाया माबा थानाय जानांगोन, डेट अफ बार्थ थानाय जानांगोन, ग्रेजुवेट सार्टिफिकेट हरनांगोन, मार्कशिट हरनांगोन। बेनिफ्राय स्केन सिगनेचार, ओमफ्राय एक्सचेन्ज कार्ड नांगोन, कम्पिउटार डिप्ल'मानि नांगोन। दा बेफोरखौ नांजोबगोन। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनायाव मोनफा मोनफा नुलांखाजोबगोन। साइटखौ नुनो मोननाय जादों www.recruitment बेनिफ्राय sad.in। बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों नैबेयो गोसोम बोल्ड कालारनिया, बेखौ नायनानै लाब्लानो जाबाय। बेनिफ्राय लास्ट डेटखौ नाय। लास्ट डेटनि बेलायावहाय नुनो मोननाय जागोन 31 जुलाइ बा 31 जुलाइनिफ्राय जागायजेननानै 31 आगष्टसिम बेयो थाहैगोन होनदों। बेखौ नोंथांमोना नाय। बेखिनि समावहाय जागोन, दा सौफैथ'वाखै। बै सम सफैयोबा नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। एप्लाइनि लिंकखौ डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों। बे लिंकनि गेजेरजों थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन। आरो नोंथांमोना नैबे अफिसियेल जेनाखि एडभार्टिजमेन्ट बेखौबो नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानैबो नायनानै डाउनलड खालामनानै लाब्लानो जाबाय। दा बेखिनिमोन। नोंथांमोन उननि भिडिअखौ नोंथांमोना नेनानै थागोन होननानै मिजिंथिबाय। एसेनोसै, गोजोन्थों।